Hello everyone, good morning बयनिसिमबो ओमफ्राय लोगोफोर आङो फिसाजोखौ स्कुलनिफ्राय माने स्कुलाव दोनना फैबाय आरो लोगोसेनो नै आङो फ्रेस मैगंबो लाबोफाबाय जोगोनार बिजौ आरो सबाय बिमा आरोना लोगोफोर मानो होनब्ला गथ'नि बिमाफोरा फानफैयो आरोना गथ' दोनफैनाय फावैनो थ' आङो लानानै फैबाय ओमफ्राय बोथोराथ' मा होनबावनो दसेनो ग्राव ग्राव अखा हायो आरोना लोगोफोर दहाय फुङावहाय अखा हाना होदोंमोन जेब्ला स्कुल थांनाय टाइम अब्ला जि अखा हाना होदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा माने गैथ'आ आरोना नै टेप बन्द खालामनाया थ' लानानै फैबाय लोगोफोर दिनैनि लान्चआव आं मा संनाय जायो उनाव मिथिसिगोन आरोना लोगोफोर दा आङो माने नाबो जानो गोसोखांदोंहाय लोगोफोर मैथाजों नाजों आरोना थ' मा जायो नायनोसै ओमफ्राय मैगङाथ' मोननै मोनबोखाबाय जोगोनार बिजौ आरो सबायबिमा फ्रेस आरोना लोगोफोर अब्ला बाय बाय